गुड मरनिं लोगोफोर। नै बे बिफांखौ सिनायो दा? नै मोजां नायना ला। नै आं दल' दोनखादों। नै मंगलबार, सुनिबार आवा खुन्दुंजों बेखौहाय नैबे रोदाखौ फानफ्रेनानैहाय सिं सानाय, जरा जरा सानायावहाय गाननांगौ जाहैदों। आंनि सासे खुबिरास लोगोआ खोन्थादों, सानाय सुनाय गोनांफ्रा बेखौ गाननांगौलायनो। नै खुन्दुं आवा, बे माइदि होनायजों नङा दे लोगोफोर। आवा खुन्दुंजोंहाय हां खुंसेनो खानानैहाय फानफ्रबना खादो, ओमफ्राय जान्जियावहाय गानदो सुनिबार, मंगलबार बे दिनावहाय आरोखि। नै बियो जाहैबाय दंफां राखेब। नै दंफां राखेब दे, सिनायाब्ला खर' गावनायबो होनना बुङो, सिनि बिफांबो होननानै बुङो। नै लोगोफोर, शेयार खालाम भिडिअखौ लोगोफोर, जाहाथे बयबो रोङो, बिना फैसायैनो हामो। आङो माखासेफोरखौ खोन्थाहरनो गोबां गोबांजों बानायनाय बानायनांगौफोरखौ आङो खोन्थाहरा लोगोफोर दे। बे मोनसे मोनसेजों जानायखौहाय खोन्थाहरो। नै बिनि रोदाखौहाय फानफ्रबनानै गाननांगौ आरोखि, सुनिबार, मंगलबार बे मोननैल' दिन दे लोगोफोर दे। शेयार खालाम भिडिअखौ लोगोफोर, शेयार खालाम, जाहाथे बयबो रोङो दे। सानाय सुनायाथ' बयनावबो दङ। गाननाय आंनि खुबिराज लोगोआ आंखौहाय फोरोंदों आरोखि दे। गाननाय लोगोफोरा गाननाय। हामबायसै होनब्ला दे। गुड मरनिं।